जौआ गाज्रि बेसाद, गाज्रि मुवा होननानै बयबो मिथियो। लिभार गाज्रि जागोन, किडनि गाज्रि जागोन। थेवब्लाबो मानसिया जौ लोङो, जौ लोंनायखौ गारा। मा जौ लोङो, मदाबि, जौ फाग्ला बायदि बायदि होननानै बुङो। एक्सुवेलि जौ लोंग्रानि दाय गैया। माखासे सिरियास खारन थायो। बै खारनफोरखौ दिनै आङो रायखांनो गोसो जादों। गिबियावनो जोनोम, हाबा, थैनाय बे मोनथामा जौ लोंनायनि खारन। जोनोम, खुदिया जोनोम जायोब्ला बिफाया लोगोफोरनो, पार्टनारफोरनो जौ होनांगौ जायो, जौ लोंहोनांगौ जायो आरो जौ लोङाबा जाया। बेबायदिनो हाबायावबो जौ लोङो। रिं मेरेजनिफ्राय लानानै हाबा जाजेननायनिफ्राय हाबा जोबजासिम जौ लोङो। हाबायाव जौ लोङाब्ला, हाबायाव जौ होआब्ला हिनजाव गोदान आरो हौवा गोदान बिसोरो बोर मोननाय नङा बा आशिर्बाद मोननाय नङा। सोरबा दुखुआव लोङो, सोरबा खुसिजों लोंगोन, सोरबा दुखुजों लोंगोन। थिग बेबायदिनो थैनायावबो जौ लोङो आरो थैनायाव गोथैसालियाव जौ लोंनाया जोबोद दरखारि। मानोना जाय मानसिया थैदों, बे थैनाय मानसिनि जिउआबो माने मुक्ति मोननाय नङा। बे गोथैसालियाव जौ लोङाब्ला जाय थैनाय मानसि, बे मानसिनि जिउआबो मुक्ति मोननाय नङा। मानोना गोथैसालियावबो जौ लोङो। बेफोरो जौ लोंनायनि मोनफा मोनफा खारन। मानसिनि जिउआव बे आत्मबिस्वास फोथायनाया जोबोद दरखारि। आत्मबिस्वासआ मानसिनाव थानांगौ। आङो मावनो हागोन, आङो मावनो हाथारगोन, आङो मावथारगोन। बेबायदि साननाया, फोथायनाया मानसिनाव थानांगौ आरो बे फोथायनाया मानसिखौ सिगां फारसे आवगायलांनायाव गोबां हेफाजाब आरो मदद खालामो। नोङो जुदि सासे मोजां सिंगार, मोजां पारफरमेन्स नङाब्ला, नोंखौ जुदि स्टेजाव लेंहरोब्ला नोङो स्टेजाव गाखोनो हानाय नङा। नोङो जौ लोंब्लासो मेथाइ खननो हागोन आरो जौ लोंब्लासो नोंहा फोथायनाया फैगोन। थिग बेबायदिनो जौआबो मोनसे आत्मबिस्वास बायदि खामानि मावो। मानसिखौ सिगां फारसे आवगायलांनायाव मदद खालामो। मानसिनि देहाखौ बोथोरजों गोरोबनानै लाखिनो थाखायबो जौ लोङो। जेरै बांद्राय गुदुं जायोबा मा लोंनांगौ, बांद्राय गुसु जायोबा मा लोंनांगौ। गुसु जायोब्ला राम लोंनो थाखाय बुङो। बांद्राय गुदुं जायोबा बियार लोंनो थाखाय बुङो। थिग बेबायदिनो जौआ मानसिनि देहायाव मुलि बायदि खामानि मावो आरो बेखौ देहायानो बियो। मुलि जालायनो नाङा बेखौ, बे जौआ मुलि बायदि खामानि मावो। बेबो जौ लोंनायनि मोनसे खारन। जेरै जेननाय देरहानाय, फुटबल, क्रिकेट खेलानिफ्राय लानानै फुटबल गेलेनायावबो देरहानायाबो जौ लोङो आरो जेननाय पार्टियाबो जौ लोङो, देरहानाय पार्टियाबो जौ लोङो। सोरबा दुखुजों लोङो, सोरबा खुसिजों लोङो। थिग बेबायदिनो इलेक्सन पार्टिनि जेननाय देरहानाय बेयावबो जौ लोङो। सोरबा देरहानाया खुसिजों लोङो, सोरबा जेननाया दुखुजों लोङो। बेफोरबो मोनफा मोनफा जौ लोंनायनि खारन। जेरै हारिमायारि माखासे फोरबोफोर दङ। जेरै मागो फोरबो, बैसागो फोरबो। बेफोरबो मोनफा मोनफा जौ लोंनायनि खारन। बैसागो बोथोराव जौ लोङाबा जाया, मागो बोथोराव जौ लोङाबा जाया। मागो जानो थांबाबो जौ लोंखानांगोन, लोंखायो नङा होनबा? बैसागो जानो थांब्लाबो जौ लोङो।
थ' बेफोरो मोनफा मोनफा जौ लोंनायनि खारन। आरो लोगो थायोब्लाथ' लोगोआबो मोनसे जौ लोंनायनि खारन। सोरबा लोगोआ बुंगोन आङो जौ बायबाय नों सानाल' बायना लाबोदो, थिग बेबायदि। जेरै बेरायनायनिफ्राय लानानै गुबुन गुबुन जायगायाव पिकनिक जाहैनाय, ट्रेभेल खालामनाय, बेफोरबो मोनफा मोनफा जौ लोंनायनि खारन। माने जौ नङाबानो मोनसेबो खामानिया जाया। थ' दिनै जौ लोंनायनि माखासे जाहोनफोरखौ, खारनफोरखौ आं नोंथांमोननि सेराव फोरमायबाय। थ' लोगोफोर, जै बर' हारिनि जै।